hello guys, I'm Lama, Kidisi Pusumutari, and I'm a student. And I'm doing a video on hairstyle born Sunday, very simple hairstyle. So, the function in Jopra, so night out Zasigan. Mana hairstyle to Hinjopras for me. So, goes for an idea. Nasagan, Muslim. I need a girlfriend, Abon Taga, Binang Taga, Boynagan, Suba, 9, Sulu Suba, 9. So, be the first video. So, नोंथांमोना सरि मिनिंखादों लकडाउन थाखाय मा खालामबाय थानो होननानै बुंनानै आङो एसाइनमेन्टबो दङ एसाइनमेन्ट मासे मोजां एसाइनमेन्ट होदों बापरे बाबो एसाइनमेन्टखौ दोनदेनो खालामगोन दे ओमफ्राय दिनै भिडिअ बनायनो गोसो जादों ओंखायनो आं भिडिअ बनायबाय आं भिडिअखौ बनायनो गोसो गैथारामोन नुवाखै आंनि भिडिअ क्वालिटिया केमेरा क्वालिटिया मोजां नुवाखै नोंसोरबो क्लियारलि स' नोंथांमोना क्लियारलि नुवाखैबा सेटिंआव थांनानै अबे लास्टआव 240 360 फोर थानो हागौदां मानोना आंनि फनाबो बारा दामि नंखाया स' अबेयो HD हाइएस्ट HD क्वालिटि बेहाय क्लिक खालामनानै आंनि भिडिअखौ नायनो हागोन होमबा एसे क्लियारसिन नुगोन होमबा बेसेबांसिम क्लियार नुनो हायो बेसेबांसिम क्लियार नुगोन नोंथांमोना साननो हागौलै आं माबोरै रायलायदों मानोना आं बारा मोजां बर' रायलायनो रोङा आंना एसे थाथ' जायो बर' रायलायनाया ग्रामार मिस्टेक नङाबा बारा मोजां जाया बर' रायलायनाया स' बेनि थाखाय आं प्लिज निमाहा होदो बाबा आङो ट्राइ खालामदों बे भिडिअ बर' रायलायनानै हेयारस्टाइल फिटिंनि थाखाय स' नोंथांमोना नायलांदो दे होमबा स' फार्स्टनियानो जाबाय आरो सिम्पोल मोनसे पार्ट लादो ओमफ्राय खावनै खालामबाय इकुवेल बयबो फिदिंबायना फिदिंदो ओमफ्राय आरो सादा एसे लादो आरो सादा एसे लादो बै गोजौनिफ्राय लादो फिदिं बिदिनो खालामबाय थादो आरो नोंथांमोना हायोबाथाय अबेहाय खानाय बर'नो मोजां मोनो ना सोरबा बर'नाखि लाजाखायो सिगांनिफ्रायनो खिन्थु आं बारा बर'नो मोजां मोना मानोना डिस्टार्ब मोनो आङो स' आङो बर'नाखि नोंथांमोना बर'नाखौ दे आंहा बर'नो गोसो बर'नबाय ओमफ्राय लासिम जाबाय बियो आरो मिलायबावबाय एसे सादोखौ स' एबार सेकेन्ड हेयारस्टाइलाव नोंथांमोना बिदि सिनखावनांगोन जेरै आं सिनखावदों बिदि सिनखावदो आरो बेखौ गारथ'दो ओमफ्राय बेहाय खानानै लाखिदो बेखौ मोनथाम हेबग्रोदो बेखौ साइड खालामथ'नानै मोननै खोन्था बे सिननिफ्राय मोननै हेबो ओमफ्राय दा बेनिफ्राय बिथिं खाना लादो बेखौ रल खालामनानै मोजांसिन रल खालामदो So third hairstyle is like an easy hairstyle. So just ladder खानाय बेबो लागायो बेबो लादों ओमफ्राय लादो ओमफ्राय मोनथाम हेबदो So मोननैखौ इदि जमा हमदो आरो मोनसेखौ
एक्सट्रा दिदोंबो होखांनानै खर'आव सोफिनदो आरो बेहाय बिदि खनदो आरो बोलाङो गोलावथारबाय आङो ना बेहाय होबा बेहाय थुनथ'दो So begoan berangkai So nontonमोनाथ' आंनि हेयारस्टाइलखौ नायबायना स' बोरै मोनखो कमेन्टआव आंखौ बुं मोजां मोनखोना मोनाखै आं मिथियो बारा मोजां जायाखैदां आं एसेबां पारफेक्ट नङा हेयारस्टाइलाव स' नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंबा आंखौ बुं कमेन्ट बक्सआव आरो स' बे आंनि फार्स्ट भिडिअ स' प्लिज अननानै हायोबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम आं मिथियोखि बांसिन हिन्जावफोरानो हेयारस्टाइल खालामनो गावनो गाव रोंखायो जेनेबा आं ओरैनो खोनादों आं गाव गोसो जानानै बे नङाखि आं फोरोंदों नों रोङा होननानै आं नोंखौ टिकेट मार्कि खालामो होननानै बे नङा बयबो रोंखायो आं मिथियो ओमफ्राय सोरबाफोरल' रोङा माने बिसोरनि थाखाय बनायबाय आं ओरैनो गोसो जानानै आरो आं गावनि थाखायबो ओरैनो बनायनो गोसो जादों आङो ओमफ्राय जायफ्रा रोंखायो भेरि गुड आरो थेंक इउ नायनायनि थाखाय स' आइ लाभ इउ अल